गाखोदो मोजां मोजां गाखो हनै एसे माखासे बोरै टाइमाबो 6टा जाबाय ओरै अट'आ गंथाम जाबाय नै इयाव माखासे गाखोबाय आरो बेगाबो ओरैबायदि बुरजा जाबायना मानसियाबो बुरजा जाबाय 11 जन ओंखायनो मिलायनानै गाखोनांसिगोन थांसै रेडि जाबाय बाय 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 थांसै टाटा न'नि बेदर गोजा मोना आंना औ सानैजों जाजोबनांगौ जोंहा फैसाथ' गैखाया थगा जाबाय जों दिनै आयै फैसा दं होननानै बिराद मोनाबायलै अखाबो बोथोरा गाज्रि जाबाय खोमसिसो बे हनै मोनसे मोजां गैया खारजोबदो आरोना नै स्टार्टिं चलो चलो उनसे माखासे हनै फैगासिनो ओइ उनसे फैसिगोन जोंना थांबाय रुमनिफ्राय ओंखारबाय नै नायलांदो औ थांसैलै आसामाव रग' रग' रां खामायखाबाय बेगाबो गोगोम जाखाबाय नै बेयाव रां गोजा आरोना माखासे थांबाय आरोना नै ओरै गिदिंबाय जोंना कम्पानि दं माने गिदिङो कम्पानिया नायलांदो नै नै टाउन मोनफैबाय गारिया खारगासिनो जोंना रानिं लायो गया मटराव गाखोसै आरोना नै माखासे सिगाङाव थांबाय ओमफ्राय जोंना गेजेराव आरो माखासे उनाव दंबावो गंथाम मट' गाखोगासिनो ड्राइभारा जोंना ओरैबायदि सालायखायो ओंखारनो नायखाया आरो माखासे ड्राइभाराथ' बिराद डेन्जार सालायो मोनै गोबावसो बिसोरो ओइ सिगाङाव सिगांनि जोबनायाव नै बोथोराबो मोनाहांबायना खोमसिबाय 6:30 जाबाय नै नै मालाय गुबुन जायगायाव माबायदि डेभेलप लामाया गाहायजोंबो लामा गोजौजोंबो लामा बेसेबां मोजां खालामो मालाय जायगानि सरकारा नै जोंनि आसामावल' बिदि खालामनो लामा बायला जिल्लाखौ रिफारिं खालामनो मोजां जोंहा गथ'खौ बिदा हरबाय आरोना ओमफ्राय दा टिकेट सिङाव हाबैसै काउन्टाराव ओमफ्राय गथ'आबो एसे जोंखौ अननानै खमायबाय सानफ्रामबो थांलाय फैलाय नायदो नै गयमुगाव स्टेसन नै ओरै सानै दं ओमफ्राय माखासे स्टेसनाव नोगोद थफ्ला ओरैबायदि बुरजा जाबायना माने जों दा थांगासिनो आरोना सिङाव हाबैसै माबायदि जायो दायो नायलांसै ओरै माखासे दं नै